जे जियानो जाथों स्टुडेन्टसफोरा जोंनि उन जोलै स्टुडेन्टसफोरा छात्रफोरा बा रोंनो लुबैनाय लाइमोनफोरा जाहाथे बाराद्राय सोलोंनो हागौ बेखौ साननानैनो आं बे लेखाखौ लिरनाय जादों। आं गोदोनिफ्रायबो आं गामियाव फैब्लानो साख्रिनि संक्रान्ति आं बाहेरायाव थादोंब्लाबो आं गामियाव फैनानै आं गथ'फोरखौ बुथुमनानै आं फोरोङोमोन। आं फोरोंनायाव हयथ' समनि आंखाल बा गथ'फोरनि समनि आंखाल बा सोरबा बिगुमानि साननो रोंनायनि आंखाल बेफोरनि थाखाय आं मोगा मोगि आं बिसोरखौ फोरोंनो हायाखिसै। फोरोंनो हायाब्लाबो आंहा मोनसे गोसोआव दंखायोमोन जे आङो बे बिजाबखौ मोगा मोगि फोरोंनो हायाब्लाबो आं लिरनानैबाबो आं फोरोंगोन होननानै आं मोनसे मिजिंथि दंमोन। ओंखायनो आं बे लेखाखौ लिरनानै दिहुनदों। बे लेखानि नामखौ आं आयं होनाय जादों। आयंआ जादों मा? आयंआ गामिनि बा सोरबा न'खरनि सासे मुरब्बि बिगोमा गाहाय मानसि बायदि। बे गाहाय मानसिफ्रा उन्दैफोरखौ बा उन जोलैफोरखौ फोरोङाबा सोर फोरोंगोन बिदि साननानै आङो बे लेखाखौ रायजोनो होनाय जादों। दालागै आंनि गिबि बिजाबा जादों दाउ बिलोगो खखियति बर' आरो असमियानि 101 101टा आंनि माबा दङ खन्थाइ मेथाइ बेखौ दिहुनबाय। बेनिफ्राय आं आसलथे सानसेयावनो आं लिरनाय नङा। आं बहुद दिननिफ्राय बुथुमना लानाय बेनि उनाव आं कक बरक आरो बर' लेंगुवेजनि सायाव साननानै आं बिदा फंबायनि राव होननाय गांसे लेखा दिहुनबावबाय। आरो दा बिनि उनावबो नै लेखाखौ आङो लिरथुमना लानाया दिनै नायबोलियाव 15-16 बोसोर सिगांनिफ्राय आङो प्रिपेयार खालामबोदों। बेखौनो आं दिनै बे लेखा महरै साफायनानै दिहुनदों। एसे नायदों आं दा फिजिकेलिबो एसे आं हियारिं माबायाव भुगिनानै दङ। आं बेनि उनाव एसे ट्रिटमेन्टआव माबागोन। बेनिफ्राय जुदि मेलेमा थैयोबा आंनि लिरनाय गोहोआ थाबाय थायोब्ला आं निस्सय नाजाफिनगोन। जिहेतु नोंथांनि बिजाब बेयाव दिनै आं गाहाय बेखेवगिरि हिसाबै आं गोदोनि जोंनि आबसुनि एक्स प्रेसिडेन्ट बिथां गंगाधर रमसियारि, लोगोसे बिथाङा सासे लिरगिरिबो आरो बिथां के बि देवलखुसि हायार सेकेन्डारि साबजेक्ट टिचार बिनन्द स्वर्गियारि आरो बिथां आबसुनि एक्स प्रेसिडेन्ट बिथां गंगाधर रमसियारि बिथांमोना बहाय उपस्थित दंमोन।